खौ सोलायनाया गोरलै नङा खौसे मावसोमनाय बावसोमनायनि गेजेरजोंसो जों जोंनि जारिमिनखौ सोलायनो हागोन गुस्लाय होनो हागोन खौसेथि आरो मावसोमनाय बावसोमनायनि गेजेरजोंसो जों जोंनि खाफाल एबा इयुनखौ थि खालामना लानो हागोन गावखौनो गाव दैदेननो हागोन खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फि थांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय इसोर रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो गोसोनि साननायफोरखौ शेयार खालामलायनो थाखाय आं भिडिअफोरखौहाय लानानै फैनाय जादों जों दिनैनि समाव गिबिसिन थारावहाय हाग्रा बिफाननि इएम जेम्स बसुमतारिया मिटिंआवहाय मा बुंदों बेखौ ससे सावरायलायनाय जागोन खोनासंग्रोनाय जागोन बेनि उनाव आं एसे फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन रायजोफोर नैथियावहाय दावखा पार्टिया मा फोरमायदों बेखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय ससियेल मिडियायावबो नुखाबाय इन्ट्र'आवबो आं ससे होनानै होखाबाय दा बिनि सायावबो जों सावरायगोन जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो सावरायगोन बिपिएफनि सीएम दा बिपिएफनि सीएम आरो बिखौ लाफानानै जोङो नैबे सावगारिखौ लानानैबो जोङो बाथ्रा सावरायलायनाय जागोन बे समावहाय नोंथांमोना खोनासंग्रो जेम्स बसुमतारिया मा फोरमायदों जंगल도 봉하래 아끼래 저 동시 사태 사태 아루 মানুষ হিসাবে হিউম্যানিটি গ্রাউন্ড আগর পড়া আমার গভর্নমেন্ট বিলাকে আগর পড়া কেনেকুৱা চালে মই এইটো নাজানো জঙ্গল ভাঙি যোৱা গেল দুবাৰ তিনিবাৰ এডিকশন কৰিলে তাৰ পিছত হে বুলি থাকি দিলে এনেকৈ থাকি পেলাই তাতে মানুহবিলাকে থাকিব লগা হ'ল আগৰ পৰা যদি ৰেষ্ট্ৰিকশ্যন পৰা থাকিব হয় জংঘলবিলাক নাভাঙিবলৈ হয় নাথাকিব হয় এতিয়াও ক'ৰবাত মানে জংঘল কথা এইবিলাকো এনফৰ্চ কৰা বহুত ঠাইত আছে আমি ডিপাৰ্টমেণ্টেল হিচাপে যিমান পাৰোঁ ইমান প্ৰতিৰোধ কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰে কেতিয়াবা গভৰ্ণমেণ্ট আৰু আমাৰ ৰাজ্যৰ মাজত কি হয় সংঘাত হয় আৰু তাতে কি হয় गिबिसिन जेम्स बसुमतारिया हाग्रा बिफाननि इएम जाखांनायनि उनावहाय सासे मानसि गावथारबाय बे समावहाय बिथाङा क्लियारलि फोसावखाबाय जे सोरबा जुदि हाग्रायावहाय हाबोब्ला आयेनखौहाय मिथिखागौ ना रायजो राजा नोंथांमोना आयेनखौ मिथिखागौ बेयावहाय जेम्स बसुमतारिया क्लियार फोरमायनानै होखादों बेनिखायनो हाग्रायाव दाहाब मिथिबाय जुदि हाबोब्ला नो कनसिडार डाइरेक्ट शुट बिथांनि बुंनाया बेनोखा अब्ला रायजोफोर आथिखालनि सरकारखौहाय नोंथांमोना माब्लाबाबो बिसास दाखालाम आरो आयेन दंखायो आयेन मथे बिसोरो रावखौबो कनसिडार होनाय नङा मानोना बिसोरो माने मानसि गावग्रा मानसिखा मिथिबायना मानसि गावथारनो मोजां मोनग्रा मानसि सिथारनो मोजां मोनग्रा पार्टिनि दैदेनगिरि लिडार्सफोरखा बिसोरो सिगांनिफ्रायनो नोंथांमोना खोनाखादों बयबो खोनाखादों हयथ' ना बेवहाय बर'नि रायलायाखै हारसाफोरनि दद' दादा रायज्लायनाय जोङो खोनानो मोनदों नाथाय गोसोआव ला जुदि खनेबा জঙ্গল গৈ ফালে গছ কাটিবলৈ বিচাৰে তেতিয়া হলে নো কনসিডার দিয়া নহব মানে সকলো গছ বাঁচাবলৈ বিচাৰি আছে আৰু জন্তু বিলা বাঁচাবলৈ বিচাৰি আছে আৰু যদি আপনার না মানে এই আইন বিলা না মানে তেতিয়া হলে জঙ্গলত যদি কেতিয়াবা দেখে পায় লগ পায় তেতিয়া হলে ডাইরেক্ট মারি ফেলাব এইটোই ডিসিশন লৈছে আমার জঙ্গলৰ মিনিষ্টার ইএম जेम्स बसुमतारी বিপিএফ পার্টিৰ পৰা আগত পৰাই এনেকা কৰি আহিছিলে আৰু এতিয়া আকৌ কৰিবলৈ সময় পাইছে এতিয়া কোনেও কনসিডার নাপাব বলে মই ভাবিছে আগত ইএম হোৱা লগে লগে পিছত একজন ফৰেষ্ট গাৰ্ডত কিবা অৰ্ডাৰ দি পালে মানুহ মাৰিছে আকৌ এতিয়া মাৰিবাৰ পাৰিব এই কাৰণে সকলো মানি লবা লাগে নহলে
koneবা নয়তো koneবা গরত পৰা আকৌ মানুহ হেৰাই যাবার পাৰিব বুলি মই ভাবিছো হয় না নাই बे समाव रायजोफोर दावखा गावनो दावखा बुंखादों आरो पार्टियानो दावखाखा दा बे दावखाया मा बुंनायमोन नोंसोर हयथ' ससियेल मिडियायाव खोनाबाय दा आं बिनि सायावहाय बारा बिनि भिडिअखौ होनांगौ होननानै साना जेरै दावखा ओरै दावखा दावखाया फुराखै दावब'आ सोमाखै बोथोराबो सोलायाखै नाथाय नोंसोर बायदि मानसिनि साननाय हनाय गोसोआसो सोलायदों बेनिखायनो आं बुङो दावखाया जि थांखि लानानै दिनै पार्टी दादों बे थांखिया बारा सम थावरिनाय नङा जेरै एपिबि पार्टीया थांखि लानानै दादोंमोन एपिबि पार्टीयाबो साननैसोनि थाखायल' ग्रोम ग्रोम जाखांफुदोंमोन नाथाय बे समावहाय गोमोरलांबाय थिग बेबायदिनो नैबे दावखा आमि मा होनना बुंदों इयो ख्र ना खावा ना मा होनना बुङो दावखाखौथ' आंथ' बारा मिथियाना हारसानि बुंदों बियो ना बे पार्टीयाबो गोमोरलांगोन रायजोफोर नोंथांमोना नायबायल' था अनजालि दैमारि मेडामा एपिबि पार्टीखौहाय हाग्रामा महिलारिजोंहाय थाफानानै बिदा रन्जन दैमारि सारखौहाय बख'नायनि प्लान लानानैहाय एपिबि पार्टी दादोंमोन बिपिएफ पार्टीखौ देरहाहोनो थाखाय खाबु होदोंमोन नाथाय दिनै जों नुबाय बिपिएफ पार्टीया बे रन्जन दैमारि सारजों लोगोसे गावनि लोगोफोरखौहाय जेलनिफ्राय बख'नो थाखाय जेबो गोहो गैया बेयो आवथायावनो गैया होननानै जों खोनाबाय बे समावहाय एपिबि पार्टीया गासैबो आलदा आलदा सिङाव हाबसुनानै थाजोबबाय रायजोफोर थिग बेबायदिनो नैबे दावखा पार्टीयाबो राकेश ब्रह्मनि दावखा पार्टीयाबो फैबाय थानाय समावहाय जेने तेने इलेक्शनसिम नुजानो हागौ बिनि उनावहाय बिथांनि थांखि लानाय थांखियानो गातिया थांखिखा बिथांनि थांखि लानायानो हारि नासयनायनि थांखिखा बिथाङा धोरोमखौ लानानै नासयनो थाखाय बर' हारिनि गेजेरावहाय धोरोमजोंहाय गेलेनो थाखाय पार्टी दादों बेनिखायनो बिथांनि पार्टीया डिस्ट्रय जागोन बेयो रोखाखा आङो इसोरनावबो आरज गाबगोन मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन जाहाथे बर'नि गेजेरावहाय बेबायदि धोरोमनि पार्टी दालायनानैहाय हिंसा हिंसि नासयलायनाया दाजाथथों ना मा बुङो रायजोफोर जोबनायाव मेघालयनि खैला खनि जावनायखौसो सिन्था खालामबावबाय नागालेण्ड बर्डारावहाय खैला जावनानैहाय बै शिबसागराव दैबाना लोमनायखौसो सिन्था खालामबावबाय नाथाय गावनि बर' हारिनि जायगायाव दे बेसेबां जे बर्डार बाउन्डारि होनांगौ बेखौथ' सिन्था खालामाखैलै रायजो राजा नोंथांमोन हाग्रामा महिलारिया बेखौथ' सिन्था खालामाखै मालाय स्टेटनिखौसो सिन्था खालामदों दा गावनि काउन्सिलाव दे बेसेबांदि बाउन्डारि होनांगौ दङ बेसेबांदि दै लोमनायखौहाय होथेनांगौ दङ बेसेबांदि दालां बानायनानै होनांगौ दङ बेखौ सिन्थाखौनो खालामाखै अब्ला नायदो बेनो बर' हारिनि लिडारा जोंथ' नुगासिनो दङ बिक्रम दैमारियाबो गोदान गोदान मेसेज होगासिनो दङ फरायसाफोरनि थाखाय ना नोंथांमोना नुखादों गोदान गोदान मेसेज होदों दिनै मोनसे गाबोन मोनसे दिनै मोनसे गाबोन मोनसे मेसेज होगासिनो दङ नाथाय सोर बायदिया सुबिदा मोनगासिनो दङ जायफ्रा बिपिएफखौ सापर्ट खालामदों जायफ्रा बिपिएफनि मानसि जायफ्रा लिडार्सफोरनि न'आवनि सुबुंफोर बिसोरखौसो बिसोरो नायै सायख'यै सापर्ट खालामदों रायजोफोर बिक्रम दैमारिया बुंदों सिगांनि बायदिनो जोङो मावफिनगोन होननानैहाय बिपिएफ पार्टीखौहाय सिगांहाय बिपिएफ पार्टीया JEE नीट आनजादफोरावहाय इन्ट्रेन्स एग्जामफोरावहाय मदद खालामनायनि थाखायनोथ' दिनैनि समावहाय बर' जाथियावहाय सानख'हायै डक्टर इन्जिनियार दङ नङा होमब्ला रायजोफोर ना गासिबो बिपिएफ पार्टी सापर्ट खालामनाय दा बै समाव बिपिएफआ 17 बोसोरावहाय बेबायदिनो सापर्ट खालामनानै लाबोनायमोन दा रायजोफोर नैबे 3.5 बोसोरावहाय जेब्लानाखि इउपिपिएलआ माने देरहानायनि खाबुखौ मोनदों बे समावसो बर'नि गेजेरावहाय डक्टर इन्जिनियार फैदों मिथिबाय अब्ला दिनै मा बुंनो सानदों बिक्रम दैमारियालाय ना जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा दासिमबो आन्दायनानै दं नामा बिक्रम दैमारिनि रावावनो रायजोफोर
फारसेथिं नै नारा नाथा नाजागासिनो दङ UPPL नि CMआ बर' जाथिखौ बासायनो थाखाय बर' जाथिनि डेभेलपमेन्टनि थाखाय नाथाय फारसेथिं हाग्रामा महिलारिया मालाय स्टेटखौसो सिन्था खालामबाय थादों गावनि जातिखौ सिन्था खालामालासे अब्ला माबायदि लिडारखौ जोंलाय देरहाहोनानै सरखाराव दाखो रायजोफोर दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि थाखाय फैबाय थानाय समाव नायनोसै माबायदि अबस्था जालाङो बर' जाथिया बे समावथ' गुलाय गुजाया थाबाय थाखासिगोन 5 बोसोरसिमा बेखौ जों नुलांबाय थाखागोन अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि